खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। मिरु सरकारनि गिदिर थांखि NCERT नि बिजाबफोरनि गेजेरजों श्रीमद भगवद गीता आरो बेदनि सोलोंथाइ होनाय जागोन फरायसाफोरनो। थाखो 6 आरो 7 नि फराय बिजाबाव बेद आरो श्रीमद भगवद गीतानि गियान होफानाय जागोन आरो थाखो 11 आरो 12 नि बिजाबफोराव बेद आरो गीतानि संस्कृत रावनि श्लोक थाफागोन एबा होफानाय जागोन होनना हादरसा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि अन्नपूर्ण देवी बिथाङा फोरमायदों। दिल्लीनि फरायसालिफोरा बन्द थागोन फैगौ 2023 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय 14 जानुवारिसिम। दिल्लीनि गासै सरकारि फरायसालिफोरा 2 सप्ताहनि थाखाय बन्द थागोन। विन्टार भेकेशननि थाखाय फैगौ 1 जानुवारिनिफ्राय 15 जानुवारिसिम। भारतनि मोनथाम जायगाखौ इउनेस्क'आव सोफानाय जासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों इउनियन कालचार मिनिस्टार जी किशन रेड्डी बिथाङा। भारतनि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा गुजरातनि हारिमुआरि जायगा दा सान टेम्पल आरो बेदनगर साइटखौ उनाक'टिनि रक काट स्काल्पचार साइटखौ इउनेस्क' वर्ल्ड हिस्टरि साइटआव सोफानाय खौरांखौ मिनिस्टार जी किशन रेड्डी बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा गावनि टुइटाव लिरदों, "कंग्रेचुलेशन इंडिया! India adds 3 more sites to UNESCO tentative list: Bednagar, a multi-layered history town; Gujarat, Sun Temple, Modera and its adjoining monuments, rock cut sculptures, and relief of the Unakoti Range, Unakoti district." बेबादि लिरनानै मिनिस्टार बिथाङा भारतनि मोनथाम जायगाखौ इउनेस्क' वर्ल्ड हिस्टरि साइटआव सोफानाय खौरांखौ फोरमायदों। COVID-19 नि मुलुगनाङै साग्लोबफिननो हमनायखौ नोजोर बोनानै भारत सरकारा मैया कभिडनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि गुवारै सावरायलायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे थांखिफोर लानाय जादों। बे मुलुगनाङै साग्लोबनो हमनाय कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि होनो थाखाय इन्डियान मेडिकेल एस'सिएशनआ SOP फोसावदों। बे SOP गाइडलाइन्सआ जादों सानफ्रोमबो मास्क गाननाय, समाजारि जानथाय मानिनानै सोलिनाय, हेन्ड सेनिटाइज खालामनाय, सुबुं थुबुर थानायखौ नेवसिनाय, हायुं गेजेरारि दावबायनायखौ नागारनाय, भेक्सिन लानाय बायदि बायदि।